Kalau ada misalnya apa benar deh, atau kasih ketemu mana sih kan misalnya, atau bawa nih, bukan mau kita nih kalau atau mau kawan lagi apa, anda lagi,
তারপর 12টাनि পর কাউন্টার প্রোগ্রাম নাই যেমন তাও বাবানি সামরণ বা বাবানি মানিকপুরন্য गोथाव गायन बागै दैखियो दैयोब्लानि स्करनि बागै आमों थांनाय दङ बनि बागै जों काउन्टार जाबो खालामनाया बामनि मानैनो जोंखि आइमा खायगानाय बनि आगलसि काउन्टार प्रग्रामनाय बनि सिगां केबो काउन्टार दुमुराव सा थांबाय दे थांबाय बा काउन्टार माय मिनिट माय थानाय आपलो किसान सभा रेडी थांनो बागै फैसागो जोंनि गामिनि किसान बर' सभा रेडी थांनो बागै सरकारथा जोंनि बागानाव जखन दै फोथाराव लाङो
Bonnya kono sini bokla sangga. Terus ke bon sabuna tangan saya bernobo.
তুই যাই কি তুই তো উঠে যাবে তুই
Hombre, ahora ya estamos.